बेरायनोसैलाय लोगोफोर नै बेरायनो ओंखारबोलायबाय। खेबखोमा नांगौ एसे मानसिफोरखौबो बेलासिनि बार जाग्राफोरखौ। दुब्लिया कमप्लिट जाजोब्बाय नै माइ गायखांजोब्बाय। बेथिं एसे गुसुसिन, बैजों एसे गरमथार। लामाल' ओरै जिं जिं माइ दखानबो गैया खाथियाव। बै नुहुरनाया बालिका बिद्यालया हिनजावसाफोरनि स्कुल। बै थथ'आवबा सोर मानसि दं जाखो? जेरैथिं नाय बेथिङैनो माइल' नुगोन जोंनि गामियाव। गेजेरजों लामा, फारनैथिंबो माइबारि। खोमसिहांबाय ओंखायनो मोजाङै नुवासै केमेराया आंना। एफा मोनायाव मा थेला नारबोलाबायखो बिसोरलाय? बबे जायगायाव थांनो फैखो बेबा? मोनालाय लांबाय। मोनानि ओंख्रिया जोंना नै बोरमा मोदोम खर' लागायनानै एवनोसै आरो दिंखियाजों दावदैजों एवजानोसै। संनायखौ दिन्थिनाय जानाय नंला दे लोगोफोर, दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै।